नै जोंना न' लिरग्राफ्रा बिश्वकर्मानि न' लिरदों आरोना लोगोफोर बिश्वकर्मानि न' लिरलायबाय नै बेहा बियादै ओमफ्राय आरो नै सासे दंबावो बेहा बियानै आरोना बिश्वकर्मानि न' लिरग्राफ्रा नै बिश्वकर्मा फुजानि एसे न' लिरलायबाय लोगोफोर। हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआव बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन लोगोफोर आरो भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर आरो आंखौ हाजासे सापर्ट हो आरोना लोगोफोर। नै जोंहा दिनैहाय माइ बारियाव दंफैयो मानि मारु हायाव गायनाय आरोना बेयो लोगोफोर। माइआ बिराद जायो मारु हाब्लाबो बेनिखायनो हाग्रा बारि दबबाबोनै गायबाय लोगोफोर। ओमफ्राय जोङो मा खालामलांगोन दिनैहाय नोंसोरनो बेखौनो शेयार खालामलांनो सानबाय आरोना लोगोफोर। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर नोंसोरनो आङो दिनै मा खालामो शेयार खालामलांनोसै। दिनैनि ब्लगावहाय जों मा खालामगोन बेखौ देखायलांसै आरोना लोगोफोर। नै जायगायानो जोबोद हाग्राबारि आरोना लोगोफोर। हाग्राबारिनि मानसि नालाय हाग्राबारियावसो आरोना खामानियानो माथो खालामनो लोगोफोर उफाय गैया। मारु हाब्लाबो माइआ बिराद जायो आरोना बेनिखायनो गायबाय लोगोफोर। ओमफ्राय बेवहाय मैदेरनि थाखाय एसे प्रटेक्ट होनो नागिरदों आरोना प्लास्टिक खानो नागिरदों खुन्थिया खानानै प्लास्टिक खानोसै आरोना दुरुं खानानै। प्लास्टिक खायोबा मानि मैदेरा फैयोबाबो हाबानो लोगोफोर। मानि दारै हाबा आं बेखौबो मिथिया लोगोफोर सोरबाफोर मिथियोबा खोन्थाहर आरोना लोगोफोर। मानि गोबाङानो खायो आरोना बयबो जोंहाबो खानोसै दिनैहाय नायलांबाय थादो। नै खाजेनबायबो लोगोफोर नैबे बिफांनिफ्राय साल बिफांनिफ्राय खाजेनबाय आरोना लोगोफोर। नै खालांगासिनो दङ नै ओमफ्रायहाय दिनै हानाय नङा दे लोगोफोर बिराद गुवार जायगायाहाय बेनिखायनो दिनै खावसेल' हागोन ओमफ्राय गाबोन खावसे हानोसै आरोना लोगोफोर। आंनि फेभरेट सं लोगोफोर नैबे मेथाइआ आंनि जोबोर फेभरेट आरोना सानसेयाव खनसे दामो आङो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नै खाखांबाय जोङोहाय कमप्लिट जाबाय आरोना। ओमफ्राय नै जा समायना नुहुरखायो गोजाननिफ्राय बिराद समायना नुहुरो आरोना प्लास्टिक खानायखौहाय प्लास्टिक बिरनाय गोजाननिफ्रायथ' अयथासार समायना नुहुरो आरोना लोगोफोर। माइ नायफैनाया थास' आथिंबो मोनबायहाय लोगोफोर माइयाव प्लास्टिक खाफैनायावहाय। नै माइबो नायफैबाय प्लास्टिकबो खाबाय आरो थास' आथिंबो मोनबाय आरोना लोगोफोर। जोबोर गोथाव मोनो आङो थास' आथिंखौ बेखायनो नुबाथाय खायो आरोना लोगोफोर। बिराद जानो मोजां मोनो आङो ना गोरलै होनानै गोथांबाबो गोरानबाबो गोथाव जायो आरोना लोगोफोर। बेनिखायनो खाबाय नै बोथिसे मोनबाय फेमिलि खम नालाय एसेयानो थोयो आरोना लोगोफोर। दालाय बोरो माबायदि ना नै इउटुबारा फैलायबाय बुरु माबायदि ना हा बुरु ना मोजांथार ना नाया हाबगासिनो हाबदो बेरेंगा ना बेरेंगा ना गोलाव ना बेरेंगा बोरै बे खबायावलाय ए बेना ना खान्दासो ना हमग्राफ्रा नै गोरलै गोरलामखा बाहायबो नैबे ना सोनाया मोजां ना बेरेंगा गोजा नैबे दैयानो राना ना मा जाखो माथा गरमसो बस्थाया गब्लं गोजासो नाया खनदों फगबफिनजोब्बाय हनै मासे
बेयावनो मासे दंबावो नङा जा गैलाना सिंजों हाबलांगोन मा खालामो आंखौनो अन्थाइ गलांबाथाय माबाबा मानोथो नायाखै बस्थाखौलाय बस्थाया गिजिसो बस्थायानो गिजिसोबा मा मोनसावनो ना दानो हाबसिन थांसै नै नायदो बांसिन जाबाय बेरेगा गिदिर गिदिर नांखाबाय ओमफ्राय लोगोफोर नै दिनै बेलासि समावहाय जोङो ओंखाम जाखांनानै मा खालामफैदों नै लोगोफोर नुखाबायना माने दारा थेफैबाय आरोना लोगोफोर ना दारा थेनाय होनो बेखौहाय बान्दो खोनानै ओरै साइडजों हगारबाय आरोना लोगोफोर एकदम फार्स्टआव बेब्रै बाब्राय नांजोब्बाय नै बख'थ्र'नो हाला नाखौ फिथाइ थायजोब्बाय नै नाया बख'थ' नोंहा बखौ रोङो ना नै आयौ फिथाइ थायजोब्बाय गैलालै नै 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 बख'फैद' आजामला नै नांफैदों आरो नांफैदों नै फिथाइ थायजोब्बाय नै लागाव नै आयै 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 बख'फैद' सासे मबाइल गैबासो ना बख'आमा बख'ग्रोनो हाला बिसोर नाखौ देखायग्रोदो आङो र' आरो खाथियावसो फैबावदों जारला मोनला इउटुबार दंबाथाय जारलाखा फैयाबा हामगौसो नंखादोंमोन आरो फैबा आयै लागायफैद' दे आजा बख'थ' दानि लोगोफोर नाया बिराद नांबाय नै फासियाव बख'थ्र'नोसो हाला आरोना फासिया बिराद बुरजा दङ आरो ना ओमफ्राय बेवहाय बख'गासिनो दङ नै बिराद नांबाय दैयाबो फिसा जाबाय नालाय ओमफ्राय नाया गिदिर बारा गिदिर गैया दे लोगोफोर फिसा फिसा आरोना रेथे रेथे ना खान्दा ना बेरेंगा आरोना लोगोफोर नै आजां गाजां नांबाय फासियावहाय बख'थ्र'नोसो हाला मानसिफोराबो बुरजाथार आरोना 11 गहर बेसे फिसाय आरोना लोगोफोर ना दारा थेफैदों नै मोनबायानो नाया मोनहांबाय ओमफ्राय मोनासिगोनसो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो ना राननाय मानायखौ देखायलांनो हागोन ना हाया नायनोसै माबायदि जायो नै बिराद बुरजा मानसिखा लोगोफोर ना हमग्राफोरा आरो हावरै लान्जायाव दङ हौवाफोरा न'खरै आरोना बोराय बुरि फेमिलि गोजा आरोना लोगोफोर मोनालायबाय लोगोफोर नै नाखौनो सिनायला नाया बुरजा मोनबाय नै बेवहाय बाल्थिंसे जाहां दं आरोना ओमफ्राय खबाइ दङ मना दङ मेरला बुरजा जाबाय नायाहाय मोनबाय आरोना ओमफ्राय सिनायलानै मोनाबाय लोगोफोर नै लोगोफोर नाया लखबफैबाय आरोना जा बुरजा नुखाबाय नाया गिदिर गैया आरोना फिसा बाहाग खालामबाय लोगोफोर नै बाहाग खालामनो नागिरबाय आरोना लखबबाय ओमफ्राय न'खरसेयाव फानसे होबाय आरोना लोगोफोर फानसे होबाय न'खरसेयावहाय 11 जननि 11था बाहाग राननोसै लोगोफोर न'खर बाहाग खालामबाय नै 11 जननि 11था आरोना लोगोफोर बाहाग खालामबाय मोनालायबाय ओमफ्राय लाखांनानै न'आव थांसै आरोना लोगोफोर जाबाय नै बाहाग खालामनायाहाय थांनोसै लालायनानै बयबो मोनाबायबो ओंखाम ओंख्रि संनांगौ बयहाबो न'खरावहाय बेखायनो बाहाग खालामनानै लानानै थांसै आरोना लोगोफोर थेंक इउ स' माच जोबजासे नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल